लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो खनसे बरायबाय। स' लोगोफोर जों दिनै आनै उनाव दंफैयो आरोना नालेंखर थेरा हाननो नागिरदों। नालेंखरनि बिलाइखौ हासिब बानायनो हाननो फैदों आरोना। स' लोगोफोर भिडिअखौ इन्टारेस्ट मोनोबा जोबजासिम लाबानो जाबाय आरो चेनेलाव गोदान लानानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। नै दंफां गाखोग्राया नुवाखै नों देन्जारसो मानसिया। एलाय लोगोफोर गोजौथार ओमफ्राय नैबे फांसे ओमफ्राय बै फांसे फांथाम दं आरोना न' खाथिनि आनैमोननि। ओमफ्राय दा बेखौ हानगोन। नायलाय अबे जायगायाव आखाम थायदों नायलाय। स' लोगोफोर दा हानखांबाय आरोना हाननानै नै लाबाय। ओमफ्राय बजासे दङ, बजासेया लाबोगासिनो दङ। आं दा बजासे लाना फैबाय। नै माबाबाय थानाय गारनानै थांदों आंसो नङा। नै बिदिनो सैनानै हासिब खालामसै आरोना बेखौ रानबाथाय। स' लोगोफोर दा जिनखाबाय आरोना बेखौ गाबोन जिनसै आरो। दा नैबे मुथासे हाबाय, बे मुथासेखौ फोरानसै ओमफ्राय नैखौ गाबोन जिनसै आरो। बिदिबा लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनसिगोन। बा दिनैनि भिडिअआ बेहायनो जोबथ'बाय आरोना लोगोफोर। बाय।